जुदि सोरबा सिख्लाया बेफोर इसाराफोरखौ नोंथांनोबो होदोंब्ला अब्ला नोंथाङा बुजिदो दि बे सिख्लाया नोंथांजों सेक्स खालामनो सानदों एबा सेक्सनि इसाराफोर होदों। हेलौ लोगोफोर, मा जागोन इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। दिनै नैबे भिडिअ'आव आं नोंथांमोनखौ बुंगोन दि माबोरै नोंथांनि पार्टनारनि सेक्स इसारफोरखौ माबोरै मिन्थिगोन। नाथाय इउनिभार्सलि थार दि हिनजावफोरखौ बुजिनाया जोबोर गोब्राब। हिनजावफोराथ' बेफोरबायदि गोबां बाथ्राफोर सावरायो। बे बाथ्राखौथ' आं गुबुन मोनसे भिडिअ'आव बुंखाबाय। एसेबां बांद्राय हौवाफोरनि मादावबो सोदोब बुङो। नाथाय जेब्ला गावनि साननाय हनाय फिलिंस बायदिफोर आरो इगनर फिलिंस बेफोरखौ बुंनाय एबा फोरमायनायनि बाथ्रा फैब्ला बाथ्रा बुंनानै फोरमायनायनि सोलाय नन भार्बेल कमिउनिकेशन एबा इसारानि हेफाजाब लायो। अदेबानि इसारा होनानैसो फोरमायो। फैदो बिदिब्ला सेक्सनि होनाय इसाराफोरखौ फारि फारि सावरायदिनि। नाम्बार 1, गोसा गोसा हां लानाय। बे इसाराखौथ' खालामफ्लानो हानाया जोबोर खम। मानोना जेब्ला देहाया गरम जाखाङो अब्ला हां लानाया गावनो गाव गोसा जालाङो। जेब्ला देहाया अर्गेनिजमनि थियारि जायो अब्ला बिखानि मावनाया स्पिड जालाङो आरो देहायाव अक्सिजेननि डिमान्डआ बांनो हमो आरो बे बांनो हमनायनि थाखायनो हां लानाया गोबां स्पिड जालाङो। नाम्बार 2, पार्टनारनि खाथियाव फैनाय। जेब्ला नोंथांनि पार्टनारा नोंथांखौ अननाय आरो मोजां मोननायजों गावनि देहा सोलेराव बजबना लानो थाखाय हांखुर जायो आरो नोंथांनि खाथिसिनाव माने जोबोर खाथिसिनाव नोंथांमोना बुजिखादों जानो हागौ, अब्ला बेबो मोनसे जोबोर मोजां इसारा दि नोंथांनि पार्टनारा नोंखौ इनभाइट खालामदों। बेनि अनगायैबो गावनि आखाइखौबो गोरानो मुथा मारिनाय बायदि खालामनाय बेबो मोनसे जोबोर मोजां इसारा। नाम्बार 3, जेब्ला हिन्जावनि एबा पार्टनारनि आखाइया बिनि खर'आव आरो नोंथांनि खर' एबा चेस्टआव होयो अब्ला बेबो बे बाथ्रानि इसारा दि पार्टनारा नोंथांजों कम्फर्टेबल फिल मोनदों आरो गावखौ हमथानो गोसो गैया। नाम्बार 4, नोंथांजों गोरोबनाय। मायाबा मोनसे बाथ्रा एबा डिसिसन लानायफोराव नोंथांजों एखे डिसिसन लायो एबा नोंथांजों लोगोआव थाफायो। बुंनो थांब्ला नोंथांखौ फुल सापर्ट खालामो। बेबादि इसारायाबो आवगायलांनो थाखाय जोबोद मोनसे मोजां इसारा। नाम्बार 5, बिखा आरो सोलेरनि इसारा। जेब्ला नोंथांनि पार्टनारा नोंथांनि खाथिसिनाव जनाय लोगोसे बिथांनि देहा सोलेरखौ नोंथांनि खाथिथाराव माने नोंथाङा बुजिखादों जानो हागौ, अब्ला हौवाफोरा बे इसाराखौबो मिन्थिखादो। लोगोफोर, दिनैनि बे टप 5 हिनजावफोरनि सेक्सनि इसाराफोरा बेनोमोन। जुदि नोंथांनि पार्टनारा नोंथांखौबो बेबायदि इसाराफोर होयोब्ला नोंथाङा बुजिखादो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनो दाबाव लोगोफोर, आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लादो।